दासो फैदों रावबो फैयासै माथो दाबो रावबो गैयानो खामानियावसो थांदोंमोन फैद' दिनै लाइभ फैबाय मा सोङो बाग्लारिया हाय हरबाय नै हाय बाग्लारि हाय बिपुल बसुमतारी हेलौ फ्रेन्ड बिपुल बसुमतारी हेलौ फ्रेन्ड होनदों हाय इसार एन्टारटेनमेन्ट नाइस साथामाबो लाइक हरदे आगैमोन गोबाव जाबायमोन भिडिअ होगारिया ओंखायनो लाइभ फैबाय आं दिनै चलो कुश्ती खेला है चले कोई ज्ञान स्टॉप ओहो सासे हरबाय बाग्लाय माब्रै दं आबौ मोजाङै दङ नोंलाय मारै दङ बिग किं क्रेडेसर हेलौ हाय बीर बर' हेलौ आदा बाजै मा खबर मोजाङै खबर मोजां बिग किं क्रेडेसर आबौ गुमै बाग्लारि मोजां भिडिअ होया गोबाव जाबायमोन जैगारे रावबो फैयासै माथो बिपुल बसुमतारी माबोरै खबर मोजां आगै नोंलाय मारै दङ बाग्लारिबा मा ओंख्रि जानाय आब' जोंना दालि जहल मैथा नासो आगै नोंसिनालाय कमेन्टआव खोन्थाहरदो कमेन्ट हरदे माथो रावबो कमेन्ट हरथारासै लाइक होलांदे आगैमोन बिग किं क्रेडेसर एडभान्स कंग्रेचुलेसन 1K साबस्क्राइबार 1K साबस्क्राइबार 1K जाथ'वाखै जाथारसिगोन आरो आगैमोन नोंसोरनि अननायाव 1K थाबैनो जाथों हिमान बसुमतारी हेलौ बाजै हाय आगै हाय दिनैजों खननै जाबाय दे आङो लाइभ फैनाया कमेन्ट हराखैनो रावबो हरासै बाग्लारि जोंना मैथाजों ना गोथावथार जोंनिजों एखेसो माथो आगै हिमान बसुमतारी माब्रै खबरा मोजां आगै दे कमेन्ट हरबानो जाबाय लाइक होलांदे आगैमोन दाबो साब्रैल' भिडिअ बानायनोनो बिदिनो सोलाबा आरो सोलाबबाल' आं भिडिअ बानायो ओंखायनो लाइभ फैबाय आं दिनै साबस्क्राइबारानो 1K जाहां जाबानो खमायलाङो हारसिङैनो बेलेग मुरि 69 हाय हाय बिग किं क्रेडेसर जोंना आबु गुमै सेन्टा खालामनाङा जाथारसै सिन्था खालामा सिन्था खालामला आगै
अननायजों थाबैनो 1K जाथारगोन आरो एसे शेयार खालामना हो दे आगै Monisha, hi friend. Hello. बिरबर आदा बाजै बहानि नोंसोरो आरो खनसे सोंबावनाय अननानै जोङो जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजलगावनि आगै जोङो बिपुल बसुमतारी आब' बहानि नोंसोर आब' काजलगावनि आगै जोङो Monisha, hi friend, hi. Everything जों शेयार खालामगोन दे औ शेयार खालामना होबानो हो दे जाबाय आगै शेयार खालामबा एसे थाबैनो 1K जाबा एसे गोसोआ मोजां मोनो आरो 1K जाथारसिगोन जानायालाय आसा खालामो गाबोन समनियानो 1K नोंसिनि जागोन अननायाव आरो जागोन आरो कमेन्ट हरदे कमेन्ट कमेन्टआ सोर हरखो बिपुल बसुमतारी अ आब' एबेकिं क्रेडिसर आंनाबो चेनेल दं नायाखैबा नायहै आब' गुमै नायो आगै औ नोंनिखौबो दे कमेन्ट हरना दोनबानो जाबाय दायो साबसक्राइब खालामना हरगोन आङो एबेकिं बयनिखौबो नायो क्रेडिसर जोङो दे दायो कमेन्ट हरना हो भिडिअ'आव ओमफ्राय आङो बे मनिसा नार्जारिजों हरा दे मनिसा ब्लगजोंसो साबसक्राइब खालामनानै कमेन्ट हरगोन आं चेनेला मोननै आरो जोंना मोनसेया भिडिअ हगारा मोनसेजोंसो भिडिअ हगारो बिपुल बसुमतारी आं आमथेखानि आब' ए माथो जोंनि खाथिनिसोलाय आंबो खैलागावनि आगै आमथिगा साइडनिनो आङो खैलागावनि आरो ओमफ्राय काजलगाव हाबा जाफैदों माथो गामि खाथिनिनो दाख्लैसो थांदोंना जोङो आमथेखायाव दाख्लैसो दाख्लै थांदों आगै जोङो नोंसिनि गामिथिं बल गेमस्रि खेला फैबा नायदोंमोन आब' बे आदाया सोर आब' हासबेन्डसो आगै ए बाग्लारि आंनि भिडिअ'खौ नाय आब' नायो आगै नोंनिखौबो कमेन्टसो हरनाय जाया नायो आरो दे कमेन्ट हरबानो लाइक जाबाय हरदे आगैमोन लाइक होनोबो दाबाव आरो लाइक होलांबाय था जालु बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' सना जोंना माबासो आगै दालि जहल मैथा ना नोंसिनालाय बिपुल खोन्थाहरदो बसुमतारी औ आब' बिपुल बसुमतारी औ आब' थांबावगोन आरो जोङो आमथेखायाव बिदिनो थांलाबाय थायो गामि खाथिना ओंखायनो थाङो आरो कबिता दैमारि होखाबाय लाइक होनायनि थेंकिउ थाखाय आगै लाइक लाइक होनाय होनायनि थाखाय एबेकिं क्रेडिसर खबर सबरफोरा खुमै मोजां आरो मोजां खबरा मोजाङै दंथ'यो बर्थमान फन फैदोंमोन आगैमोन एभ्रिबडि लाइक होबाय आब' थेंकिउ लाइक होनायनि थाखाय बिपुल बसुमतारी औ आब' आंबो दंमोन बल खेलायाव आब' बल खेलायाव जोंबो थांदोंमोन आगै माथो नुलायलायासै जों अमा बेदरजों आलुजों हाब अनजालु बसुमतारी गोथावथारथ' आगै नोंसिना अमा बेदरानो बर'नि बेस्ट ओंख्रि ना कमेन्ट हरबानो जाबाय कमेन्ट हरबा एसे मोजां मोनो आरो
जेरावबो मेला जायाखै आगैमोन कालि फुजानि? अनजालु बसुमतारी खबरा मोजां ना? मोजां आगै। गासिबो मोजाङै दं आरो नोंसिनालाय माने। माबायदि खबरा खोन्थाहरदो। मानसिफ्रा थांजोबखोना माखो माथो कमेन्टखौनो हरा। कबिता दैमारि माबोरै खबरफोरा आब' आरो गुमै? मोजाङै दङ मोजां आरो आगै गासैबो। नोंसोरलाय मारै दङ? अनजालु बसुमतारी दं मोजां। ए मोजां बयबो मोजां थानांगौ आरो। रावबो गाज्रि थानाङा। मिस्टार सामब्राम हेलौ। हाय सामब्राम। मोजां आंबो इसोरनि अननायाव। जोंबो मोजाङै दं आगै इसोरनि अननायाव। ए बाग्लारि आं बेक खालामथ'नि आब'। अके दे थांबानो जाबाय लाइक होलांबानो जाबाय थाङोबा। खामानि थाजोबो ना बयनाबो। जोंहा खामानिया दिनै फ्रि आरो आगै ओंखायनो जोङो लाइभ फैनाय जाबाय। निथुन बिथुया हरबाय हनै। काजलगावनि क'क्राझारसो गाखोनो मोनगोन ना मोना हो? अनजालु बसुमतारी गुरुबासायाव दं कालि फुजा मेला। ए गुरुबासायाव दं थांनो नागिरदोंमोन गुरुबासायाव आरो मा जायो सानबैसे दंथाय खोन्थाहरलाय कमेन्टआव। सानबेसे दं आगै खोन्थाहरलाय जोंबो थांनो। अनजालु बसुमतारी देलाय खोन्थाहरदो खोन्थाहरफिनलाय। दे आगै कबिता दैमारि आंनियाबो मोजां आब' आरो गुमै। बयबो मोजां थानांगौ आगैमोन। एबि ख्रिंखृंचर कबिता आब'। सनाफोरनि खबरफोरा? बिपुल बसुमतारी औ आब' आंबो नोंसोरखौ नुवाखै दाख्लै आब'। बिदिनो मानसि बुरजाना ओंखायनो नुलायलाया आगैमोन। बिपुल बसुमतारी मालाबा फैदो आमटेखायाव दे आब'। औ थांगोन आगै थांगोन। थांगोन देवबारसेयावनो थांनो नागिरदोंमोन आरो खामानियानो सोलाबा ओमफ्राय। अनजालु बसुमतारी 8 दिन दं। 8 दिन आद दं दङ आयु आरो 8 खेला दिन दङ दंबावो। आरो 8 दिन दंबावो आरोना। खेलाफोर थानो हागौना आगै। खेलाफोर दंना गैया कमेन्टआव खोन्थाहरलाय मा खय थारिखआव जोबबो लास्ट थारिकआ खोन्थाहरलाय सानसे थांगोन लोगो हमनो बेरायहैगोन हागोन दे। कबिता दैमारि मोजां आंनियाबो आब' गुमै। मोजाङै जानांगौ आगैमोन। जे जाम्बु बर' ब्लग ओइ आब' आंनि चेनेलखौ एसे बुंना होलाय आब' मा सना। चेनेल जे जाम्बु बर' ब्लंसो जादों बेना ब्लंखौ एसे साबसक्राइब खालामना हैबानो जाबाय। साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बयबो बर'जों बर' एसे सापर्ट खालामबानो जाबाय। जे जाम्बु बर' ब्लं। हाब गोराथार आगै माथो नोंना नामालाय। ब्लकसो जागौमोनदां ब्लंसो जादोंना स्पेलिंआ। खालामना होगोन आगै दा चेनेल मोननैजोंबो साबसक्राइब खालामना हरगोन आंनाव आङो आंनाव कमेन्ट हरबानो जाबाय आरो बे कमेन्ट हरनानै दोन दे आगै एसे आन्दायलाबायो नालाय। बे कमेन्ट हरनायफ्रा थानाय नङाना ओंखायनो कमेन्ट हरना दोन। आगैमोन नोंनि चेनेलखौ। आंनि इनबक्स हेलौ मा खबर मोजां। बेलेग हाय। हेलौ। बिपुल अ आब'। कमल बर' गुटखा मास्टारा सोर जायो आदा बाजै नोंसोरनि? मास्टारा गामि खाथिनिनो आरो फंबाय लिङो आङो। बेबो इउटुबारानो बिदिनो आरो इउटुबार आरो ओरैनो गुटखा बेरायहैबा मास्टारा ज'नो खाथिनि मानसि नालाय। कबिता दैमारि आंनिखौबो आब' कबिता दैमारि नों दे कमेन्ट हरबानो कमेन्ट जाबाय हरनानै आं दोन दा दे साबसक्राइब खालामना होगोन बे मनिसा ब्लगजों आं कमेन्ट हरगोन दे। बे चेनेला चेनेलजों मोननै आरो चेनेल फिसाजों बै कमेन्ट हरगोन। मनिसा ब्लगजों ओरैनो मानसिफोरनिखौ नायग्रा आरोना। नायो ब्लगार एन्ड गेम चेनेल हेलौ आब' मा खबर? मोजां आगै। अनजालु बसुमतारी मा गामिनि आब' मोना? काजलगावनि जोंना आगै काजलगाव आरो। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजलगावनि जोङो। नोंलाय मा गामिनि आगै खोन्थाहरदो? अनजालु बसुमतारी खोन्थाहरलाय मा गामिनि आरो फुजाया मा थारिखआव जोबो खोन्थाहरलाय खेला दंना गैया?
जे जाम्बु बर' लोगो हम आगै ब्लग चावमिन जागोन दे जाहोहरगोन आब'। आङो। पुनम गयार निउ फ्रेन्ड हेलौ। हाय निउ फ्रेन्ड। कबिता दैमारि औ दे जागोन गुमै औ। कमेन्ट हरबानो जाबाय आरो नङाबा कमेन्ट हराबा आन्दायगोन ना बेयावथ' थायाना। अनजालु बसुमतारी खासिक'त्रानि हे खाथिनिसो माथो। खासिक'त्रानि खाथिनिखासो माथो। खाथिनिनो ससे थांबानो मोनो जोंनि न'निफ्राय खासिक'त्राया। खाथिदा? खाथि अबावनि? ए। जों फुद्दुपुरनि काजलगाव फुद्दुपुरनि सिनायखागोन खोमा होमबाना अनजालु बसुमतारी? काजलगाव बै खोदोमथलि खाथिनि आरो जों। डिएस ब्लगार एन्ड गेम चेनेल न'आव सोर सोर दं आब' नोंस्रा? जों दा सानैजों जों दंथ'यो सानैल' आरो आरो आइ आरो आफा दङ ओमफ्राय पुनाम गयारि फ्रेन्ड लाभ फ्रम क'क्राझार। ए क'क्राझारनि दांना? पुनाम गयारि खुलुमनाय जासिहरबाय आरो लाइभआव फैनायनि थाखाय। मिस्टार जोमै हेलौ आदा बाजै हेलौ। पुनम गयारि आंनि चेनेलखौबो एसे खोन्थाना होदो अननानै फ्रेन्ड। पुनाम गयारिनि चेनेलखौबो बयबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बरजों बर बयबो अनलायलायनानै थाबानो जाबाय। आंबो दा खालामगोन आरो साबसक्राइबार आंनि चेनेल मोनसेजों। नैबे कमेन्ट हरना दोनबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय बे मनिसा ब्लगजों साबसक्राइब खालामनानै हरफिनगोन आरो। अनजालु बसुमतारी पद्मपुरनि मिथिखौ सिनायो ना? औ सिनायोबा मोजां जों पद्मपुरनि आरो। खाथि मानसिखौसो खाथिखासो सिनाया मानसिखौसो खाथि सिनाया। गामिखौ सिनायो। डिएस ब्लगार एन्ड गेमार्सनि हेपि फेमिलि हेपि। हेलौ हेलौ मा ओंख्रि जाखो आदा बाजै? दालि जहल मैथा ना नोंसिनालाय खोन्थाहरदो। डिएस ब्लगार एन्ड गेम चेनेल ओंखाम जाबाय नामा? औ ओंखाम जाखांबाय आरो जाखांनानै लाइभ फैदों जोङो। फिलि खामानि नार्जारि गैयाना दिनै ब्लग लाइक दन लाभ फ्रम दिकियाजुलि। ढेकियाजुलिनिफ्राय फिलिम ढेकियाजुलिनिफ्राय नायनायनि थाखाय ओरैबादि गोजोननाय थाबाय। सिडि एक्सनि लोगो होनदों नामा फिलिप नार्जारि ब्लगआ? जिडि एक्सनि। मिस्टार जोमै फ्रम माजबाद आदा जिडि एक्स दैमु मोनथिंनि जे आं अ एथ' गोजाननि जिडि एक्सआ जों ज' भिडिअ लानाय दंखायो आरो जिडि एक्सजों जों माबायाव सरलपारायाव बेरायहैदोंमोन ना। बे जोंनि खाथिनि हिनजाव मोनलांदों आरो बे जिडि एक्सआ। पुनम गयारि अके आंबो नोंनि चेनेलखौ लाइक एन्ड साबसक्राइब खालामबाय फ्रेन्ड अके दे खालामनो थाखाय धन्यबाद पुनेम गयारि। ओमफ्राय कमेन्ट हरना दोन दे आं दा मनिसा ब्लगजों साबसक्राइब खालामनानै लाइक होनानै एसे कमेन्ट हरगोन आरो। कबिथा दैमारि आं काजलगाव दाख्लै मेलायाव थांदोंमोन गुमै मोननाव थांदोंमोन। अ जोंबो थांबाय थाखादों आरो जोंबो थांबाय थाखादों आगै खाथिनिनो। काजलगावनियाव सोरां नुलायलायासो बर' एसटि हाइ फ्रेन्ड हाइ। बिपुल बसुमतारी आं मालाबा काजलगावआव थांगोन आब'। औ फैबानो जाबाय। आलासि जालांबानो जाबाय फैनानै। जाय जाय फेसबुकाव फ्रेन्ड गैया चन्दन बिटिवाइ याव थांनानै फ्रेन्ड खालामहैनो हागोन आरो। चन्दन बिटिवाइ लिरनाय दङ। सोरां बर' एसटि आंहा दासो फैनायनि दासो थाखाय फैनाय खुलुमनाय जासिहरबाय सोरां अनजालु बसुमतारी आं दाख्लै काजलगाव दं। आं दा काजलगाव दं काजलगाव दं आरो दा जोंना बारा गोजान गैखाला काजलगावनिफ्राय 5 किल'मिटारसो जायो आरो न'सिम। ओरै साहा डिएस ब्लगार एम गेम चेनेल दे आब' माब्लाबा लोगो मोनफिनगोन आं ओंखारथ'नोसै लाभ फ्रम नलबारि दामदुमा अके डिएस ब्लगार एन्ड गेम चेनेल मालाबा थांगोन आरो ओरै बरमासिं आलासि जाहैनांगौ। दे ओंखारलांनायनि थाखाय जेबो नङा लाइक होलांबानो जाबाय। सोरां बर' एसटि मा खबर मोजाङैनो आरो खबरा। फिलिप नार्जारि ब्लग आंबो जेडिएक्सनि फ्रेन्ड नों कमेन्ट हरबाय थाखायोना आंनि चेनेलाव कमेन्ट हरबाय थाखायो आरो जोंनि चेनेलाव।
कमेन्ट होबाय थायो जिडिएक्सआ जेनेबा जों आंखौ सिनायखायो आरो जों ज' सरलपारायाव थांलायदों ओमफ्राय गावसोरजों लोगो हमनाय मोनसे भिडिअ दं थांना नायहैनो हागोन सरलपारानि भिडिअखौ जिडिएक्सजों थांनायखौ अनजालु बसुमतारी खेला गैया 30आवनो जोबो खेला गैया आरोना चिरां डिस्ट्रिक्टआव गैखायाना खेला गैखाया आगै जोंनिथिंबो खेला गैयिआनो मोजां जादों नङा फैसासो थांलाबाय थायोना कबिथा दैमारि आब' आं एसे बेस्थ' दे गाज्रि दामोन आब' सना गाज्रि मोना आगै दे बयबो बेस्थ' जाखायो सोरां बर' एसटि मा ओंख्रि जाखो दालि जोंना जहल मैथा ना ओमफ्राय डिएसप्रफ्रा आं गेमार चेनेल फै आब' गुमै बाय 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 जों आगै बरमायाव थांगोन आरो मालाबा बे बरमायाव थाङोबा कमिउनिटि पस्टआव होनानै थांखागोन जोङो लोगो हमनो हागोन सोरबा सोरबा लोगो हमोबा सोरां बसु एसटि फ्रेन्ड नोंजों दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव अके लाइभआव फैनायनि थाखाय धन्यबाद सोरां बर' एसटि दिनैसो फार्स्ट दांना ओमफ्राय जोंनि साबसक्राइब चेनेलाव खालामाखैबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय एसे सेयार खालामना होबानो जाबाय 1K जाथारनोसै आरो जायाखै 1K खालामना होदो लोगोफोर थाबैनो नोंसिनि इउटुबाव अननायावसो जोङो 1K मोननो हासिगोन आरो मोननो हासिगोन आरो बिपुल बसुमतारी आंबो इउटुब चेनेल मोनसे दंबावो आब' दे कमेन्ट हरना होबानो जाबाय आं बे साबसक्राइबार खालामना हरगोन जोङो साबसक्राइबार खालामना हरगोन बे साबसक्राइब खालामनोथ' फैसा थाङा मा थाङा मानसिफ्रा आनसाबसक्राइब खालामफिनोना बे जोबोर गाज्रि आनसाबसक्राइब खालामफिननाङा आरो कमेन्ट हरबानो जाबाय मनिसा ब्लगजों दा रिप्लाय हरफिनगोन आङो बेलेना सरगारि हाय फ्रेन्ड हाय फिलिप नार्जारि ब्लग आंनि न'आ मेहेरनि गामि मेहेर दादामोननि खाथिनि दां मेहेरा नैबेयाव जोंनि खाथियाव फैनानै दंदां जोंनि खाथियाव फैनो नागिरदों आरो 30 थारिखआव अन्थाइबारियाव बल खेला दंना बेयाव फैगोन दा एसे बर' राइडारजों फैगोनदां जोंनि बेयाव फैबा भिडिअ खालामनायसै लोगो मोनबा नुगोन सोरां बर' एसटि आंहा दाखालै नोंनो दंखायो फ्रेन्ड आंहा दंखायो नोंजों नोंना फ्रेन्ड अनजालु बसुमतारी जिरायनो ओमफ्राय आं कर्टआव दंफैयो आरोना अनजालु बसुमतारिया बिपुल बसुमतारी अके जागोन दे आब' सना अके मिस्टार सामब्राम आं नायबायल' दं दै आदा बाजै दे अके नायबाय था नायबाय आगै था कमेन्ट हरबानो जाबाय आरो कमेन्ट एसेसो हरबाय था मा मा दसे सोंनो उनाव गोसो सोंबाय था आगै खोन्थाहरगोन जोङो बिर बर' दे आदा बाजै आं ओंखारथ'नोसै लाभ फ्रम सनितपुर मिसुमारि अके दे जेबो नङा लाइक आगै होलांदो आरो खालामना होलांबानो जाबाय आरोना साबसक्राइब खालामना दंखायो दां अनजालु बसुमतारी गैया दाबो लिडारानो फैथ'वाखै आरोना कर्टआव दंफैयो ना काजलगाव कर्टआव खाथिसो कर्टआबो जोंनि दे कमेन्ट हरदो कमेन्ट जोंबो थांलाबाय लाइक बिदिनो देवबारबाथाय थांनाय जायो अनजालु बसुमतारी गैया दाबो लिडारानो हेलौ नानि अनलि मान गोनां हेलौ नानि हेलौ आदा दिनैसो आंनि लाइफआव फैदों आदाया आदा एसे सेयार खालामना होदो आरो 1K जाथारनोसै 1K जाथारनोसै आदा थाबैनो आंनि चेनेलखौ सेयार खालामना हो हेलौ नानि होनहरदो लोगो मोनगोन र' गौराङाव एसे नोंनि गार भिडिअखौ दावबायनोसै ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनो आदा आङो नायबाय थाखायो गौराङाव मालाबा लोगो हमहैगोन र' आदा नाम्बारा जागोन दे दंखायो आं वाट्सएपाव दिनै मोनायाव मेसेज हरदोंमोन ना जागोन दे ने मेसेज हरदोंमोन ना बेनो नाम्बारा कन्टेक्ट खालामबानो जाबाय मालाबा थांबा कन्टेक्ट सोरां बर' एसटि अनलि मानगोना हेलौ नानि होनहरबायना सोरां बर' एसटि आंथ'
खमायबायसो थायो सानफ्रामबो 30 जननि 20 जन थारमाने जोंनाबो खमायनाया खमायो मोरै जायो सोरनावबा इउटुबाव आंनिखौबो साबसक्राइब नायालासिना खालामहर आं साबसक्राइब खालाम हरफिनगोन बिदि होनहरनाङा दे बिदि होनहरबा इउटुबा मिथियो दा इउटुबा बिराद माबा लागासिनो आरो ओमफ्राय बिदि खालामबाबो थाया आरो बेयो दानजाफिनो ओंखायनो जोंनाबो 1K जाहां जानाय 50 जन नांसिगौमोन खमाय 30 जनल'सै दा अनलि मान गोनां जागोन दे औ थांगोन जागोन आदा दे नोंसिनिथिं बेरायनो लोगो हमनो नोंसिना गौरां माबा दतमायावसो होनदों नामा क'क्राझार दतमायाव आदा अनलि मान गोनां नोंनि रावखौ एसे माबायोबा मोजां मोनथारो आरो अननाय बायदि होनोना आदा ओरैबायदि मोजां मोनखायो नोंनि होननायाव बसुमतारी आब'आ मोसानो गोरोंथारना आब' एसे मोसायो फिलिप नार्जारि ब्लक मेहेरजों गामिसे सिमासे बुंबोला जायो खाथि आरोना अनलि मान गोनां लोगो हमजागोन औ लोगो हमहैखागोन आदा नोंजों सानसेबाबो लोगो मोनगोन ना आयौ आदा वाट्सआपआव मेसेज हरदोंमोन ना फिलिप नार्जारि ब्लग एन्ड डिउटि थांनोसै औ दे थांबानो जाबाय सोरां बर' एसटि माथो मानसिफ्रा साबसक्राइब खालामनो होयो आरो आनसाबसक्राइब खालामो औ थारमाने साबसक्राइब खालामबाबो थाखाया आरो बे इउटुबानो हारसिं दानो ओंखायनो आनसाबसक्राइब खालामा सोरबा सोरबा गोसोजों आनसाबसक्राइब खालामो ओमफ्राय बांसिनानो इउटुबानो दानहरफिनो आरो इउटुबा मिथियो आंनिखौबो साबसक्राइब खालामहर आंबो साबसक्राइब खालामगोन होनबा बिदि होनहरनाङा आरो आंना खमायबाथाय एकबारे 50 जन गाहाम खमायखायो खामानि गैया नामा नोंस्रालाय खामानि जोंहा गैथ'आ दिनै आरो खामानि गैथ'वा दिनै फ्रि मिस्टार सामब्राम आदा सफरि जायगायाव सिनायगोना सिनाया आदा बाजै सिनाया आरो अबे सिमोन साफरि सिमोन साफरि माबाथिं दां अनलि मान गोनां थांफेराखै औ आरो खोनाबाय अनलि मान गोनाङा हरबाय औ दे दा वाट्सआपाव दा फन हरबावगोन दे आङो डाइरेक्ट कनटेक्ट खालामहरनो दे गाज्रि मोनाबा कनटेक्ट खालामहरनो हागोन ना अनलि मान गोनां आदा दे रिप्लाय हरफिनलाय दङबा अनजालु बसुमतारी दिनै जागोन ना जालाथाय खामानिया जानोबो हागौ आरो बे अफिसनि खामानिया एसे लेटै फैयो आरो बिपुल लेट जानानै बसुमतारी फैयो आब' आंखौ फ्राद आब' मालाबानो आब' मालाबानो सोरां बर' एसटि फ्रेन्ड नोंसोर न'आव सोर सोर दं जों दा सानै सानैल' दंथ'यो दङ आरो ओमफ्राय आइजों आफाजों बै फुराना गामियावसो आरो खाथिनो आरो जोंहा ओरै बिस्रा हरै आरो खाथिनो जागोन जों दाउ कमेडि अफिसियेल हाय हेलौ जों दा कमेडि अफिसियेल हाय आदासो जागोनदां ने जोंनि देरसिनसो जाखागोन हेलौ आदा खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आरो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जों दा कमेडि अफिसियेल लाइक होलांबानो जाबाय र' आं एसे दै लोंहैनि दे नों लाखोलाय दा फैफिनगोन आं कमेन्टखौ फराय हेपि फेमिलि सोरां बर' एसटि हेपि फेमिलि औ जोंना हेपि फेमिलि आगै अनजालि आजा नानि गैया गैथ'आ आरो दा
हेलौ फैफिनबाय आरो ना आङो बाजानानै गैया नामा होनदों बबेसिम मोनहैखो नैबे अनजालु बसुमतारी बेसेबां जाखो जुलि जानाया बोसोरब्रै बारबाय आरो बोसोरबा जानोसै दे कमेन्ट हरबानो जाबाय बिपुल बसुमतारी आब' आंखौ मोसानुफोरदे मालाबा आब' मोसानु ना मा जाखो बेलाय मोसानुफोरदे मालाबा आब' फोरोंदे होननाय अ जाखो ना मारै फोरोंदे मोसानो फोरों जागोन ना फोरोंगोन आगै सोरां बर' आं एसटि एसे मोसानो बादबो आरो सोरां एखमबाथ' बर' मोसायो एसटि आङो दि मोजांबा ओंखाम जानाय लाइक होबाय फ्रेन्ड बाय बाय टेक केयार अके लाइक ओंखाम होलांबानो जानोसै जाबाय नोंहाय आरोना ओंखाम जानोसै ने मा ओंख्रि जाबानो खोन्थाहरदो जाबाय गोथावथारदां ओंखायनो थाबैनो ओंखाम जानो नागिरबाय फन हरदों ओंखायनो थाबथादों सोर फन हरबाय थादों पाबि ब्लग डन आदा औ डन आरो बिपुल बसुमतारी औ आब' दे कमेन्ट हरबानो जाबाय लाइक होलांबानो थादे आगैमोन गोदानाव सोरबा सोरबा चेनेलाव गोदाननिफ्राय साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक होलां दे कमेन्ट हर माथो बारा गैला मानसिफ्रा माथो सोर दं देलाय कमेन्ट हरलाय देलाय अनजालु बसुमतारी दाबो दं आरो अनजालु बसुमतारिया दाबो लाया जानानै लाथ'वाखै आरो सोरां बर' एसटि हा जेबो गैया सबाय ओंख्रिजों नाजों गोथाव सबाय ओंख्रियाबो गोथाव आरो बे बर'नि ओंख्रियानो बुंजायो सबाय दाउ ओरैबादि गोथाव मोनखायो जोंहा बिपुल औ आं लाइक खालामबाय दे आब' अके लाइक खालामनायनि थाखाय एसे सेयारफोर खालामना होबानो जाबाय 1K जाथों आरो थाबैनो सोरां बर' एसटि बाय टेक केयार फ्रेन्ड अके सोर दं कमेन्ट हरबानो जाबाय दिदोम ब्लग आंजों लोगो खालामदो हागोन सोरबाफोर गोसो दंबा अके दिदोम ब्लगखौ सोरबाफोर लोगो खालामनो गोसो दंबा लोगो खालामहैबानो जाबाय बर'जों बर' सापर्ट खालामबानो जाबाय आंना सानै जाबाय अके अनजालु बसुमतारी उन्दैफोरखौ होनदोंदां ना मा नाम दोनखो खोन्थाहरदो दे सोर दं कमेन्ट हरबानो जाबाय 19 जन जाबायना लाइक हरनाया 19 जन जाबाय लाइकआ जाहैदों 20 जन खालामहरलाय देलाय 20 जन सोरबा लाइक सासे थुबाय नांबावगौ थुबालाय 20 जन जाहोदो दे लाइकआ 19 जन जाहरबाय आरो दासो 20 जन जाबाय सोरबाफोर चेनेलाव गोदान दंबा साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना बर'नि बुरजो एसे हेफाजाब होलायाबा बोरै जानो गुबुन हारिफोरखौ हेफाजाब खालामना लाब गैया बर'जों बर' एसे सापर्ट होलायदो दे सोर दं कमेन्ट हरलाय रावबो गैला माथो कमेन्ट हर दे सोर दङ फाबि बि ब्लग साबसक्राइब खालामबाय आदा आं अके फाबि बि ब्लग साबसक्राइब खालामनो थाखाय गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय आरो
सोमखोर ना मा जाखोलाय? अनजालु बसुमतारी सोमखोर प्लास नजिता 5 बोसोर बेटा 10 मास बेटी। अके। 5 बोसोर सासे 10 बोसोर सासे ना? 10 मास बेटी। 10 मास। फिसालाया 5 बोसोर फिसाजोआ 10 मास। उन्दै उन्दैसो होमबा। दे सोर दं कमेन्ट हर माथो मानसिफ्रानो गैला माथो रावबो खम जाथारबाय माथो। सोर दं देलाय कमेन्ट हरलाय खोन्थाहरलाय कमेन्ट हरनानै। दं आदा नै। फाबि ब्लग दं आदा दे फाबि थाबाय था ब्लग एसे थाबाय थाबानो जाबाय एसे शेयार खालामना होदो आरो 1K जाथों थाबैनो। ओमफ्राय सोर दं कमेन्ट हरबाय था दे जायखिया। अनजालु बसुमतारी जोबोर गोजोननाय आंना फुरिया। अके फाबि ब्लग जागोन कमेन्ट हरबाय था दे फाबि बि ब्लग। मा सोंनो गोसो सोंबानो जाबाय गाज्रि कमेन्टल' हरनाङा आरो। ओरैनोसो देखायहरना नुवासै। कमेन्टखौनो हरदा माथो रावबो। दे सोर दं कमेन्ट हरबानो जाबाय। सिरि जाथारबाय माथो रावबो हरथारला कमेन्टखौनो। अनजालु बसुमतारी मा मावो गुमैया? जेबो मावा आरो ओरैनो दङ ओरैनो मा मावनो गरिबसो जोंबो। जेखौ मोनो बेखौनो। जेखौ मोनो बेखौनो मावो। मनजिल बसुमतारी हेल' सिस्टार गुमै नामा? औ गुमै। औ फबि बि ब्लग आंनिखौबो साबसक्राइब खालामना हो आदा। फबि बि ब्लग बे भिडिअ'खौ नायनानै दायोहाय कमेन्ट हर। ओमफ्राय आङो मनिसा ब्लगजों साबसक्राइब खालामनानै कमेन्ट हरफिनगोन आरो। बे मनिसा ब्लगआ जाबाय मानसिफोरनिखौ नायो आरोना जेनेबा बेजों बेबो दङ ओमफ्राय बे मेना बेनो बैजों मानसिफोरनियावल' नायग्रा आरोना। फबि बि ब्लगखौबो साबसक्राइब खालामनायबानो एसे जाबाय सापर्ट ससेल खालामहैबानो जाबाय बर'जों बर' फबि बि ब्लग जागोन। बर' बर' सापर्ट खालामलांबाय थानांगौ आरोना सापर्ट खालामालाय बोरैथो जानो। दे सोर दं कमेन्ट हर माथो मानसिफोरानो थांजोबखो ना माखो माथो रावबो ओंखाम जाहैजोब्बायदां टाइम जाबायना। कमेन्टबो हरला माथो। दे फबि बि ब्लग नोंनो दंबा कमेन्ट हरबाय थादो दे। सिरि जायोना नङाबा। बिपुल बि ब्लग आं खालायबाय दे आब'। अके खालामनायनि थाखाय साबसक्राइब खालामनायनि थाखाय बिपुल बि ब्लग गोसो गोरबोजों जासिहरबाय आरो अननाय। एसे सेयार खालामना हो हायोबा। बर'जों बर' आरि 1K जाथारनोसै 1K जाथोंसै आरोना। फाबि ब्लग दं दे। दंनायनि नोंनोल'सै आदा थाखाय आदा जागोन ना आगै जागोनथाय। सोरबा सानै दंबावो आरो लाइभआव सानै साथामसो दंबावो कमेन्ट हर। कमेन्ट हरबानो जाबाय सोर दङ। लाइक होलां आरो लाइक होआखैबा सोरबा लाइक होलांबानो जाबाय आरो। बिपुल बि ब्लग थेंक इउ आब'। जागोन दे आब' अके थेंक इउ। गोजोननाय मोनबाय आरो एसे गोसोआ। बर'जों बर' बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना। दे मा ओंख्रि जाखो बिपुल बि ब्लग? अनजालु बसुमतारी आंबो फिसा इउटुब दं। अके कमेन्ट हरबानो जाबाय आंबो साबसक्राइब खालामना हरगोन।
जाबाय जोंहा ओंखामखौनो हाबिबि ब्लग ओंखाम जाबाय नामा आदा? जाखांबाय जोंहा जाखांबाय। जाखांनानै लाइक फैदों आरो जोङो। दैथुन बि अफिसियेल मा ओंख्रि मामाय? है जाथ'वाखै जानाया जाबाय दहाय जादों आरो माबा सानसुनि जाथ'वाखै माबा मैथा दालि जहल मैथा ना। नोंबो फैलायबाय पाबिबि ब्लग अ दैथुन बि अफिसियेल दे एसे सेयार खालामना होदोब्रा। 1K जाथारनोसै ना लोगोफोरनो हरना होलाय। दैथुन बि अफिसियेल दे एसे आं दाख्लै सिनायलायाखैनो लाइक फैनायाव। दे एसे सेयार खालामना हो 1K जाथारसै ना जाथोंसै। जागोन मामाय। जागोन दे सोरबा सोरबा लोगोफोरनो हरलाबाय। दे कमेन्ट हर सोर सोर दंबावो आरो। अनजालु बसुमतारी माथो ओंखारजोब्बाय मानसिफ्रा जानो माथो ओंखारजोबखोथाय। सोर खामानि थायोना खामानि थानायखायनो ओंखारजोबो। जोंबो दसे थानानै दोननोसै। नोंसोर बेसे गोबाव थागोन एसेबां थागोन आरो कमेन्ट हरबानो जाबाय। दे कमेन्ट हर लाइक होलां लाइक होआखैबा। मानसिफोरा मेरला मारै कमेन्ट हरबाय दङ। सोरबा सानै दङ। अफिसियेला आंनि माबा इउटुबखौनो नायलादां माथो कमेन्टबो हरा। बिपुल बि ब्लग आब' मेलायाव दाउ दं नामा आब'? मेला अबे मेलायाव? देलाय अबे मेलायाव सोंहरलाय देलाय खोन्थाहरलाय। बिपुल बि ब्लग अबे मेलायाव मेलायाथ' जोंथिं दा कालि फुजा जोंनि खाथियाव खोरोमथोलोआव जागासिनो। बेयाव भिडिअ'ल' देखायदों आरो बर' भिडिअ'। दिनै हरा सिजौ जादों जोंहा नायदों। सिजौ सिनेमा ओरैबायदि मोजां मोनबाय नायनानै। जानाय नंला माथो दाबो फैया दाबो जानाय फैयाखै नंलादां आरोना। बिपुल बि ब्लग अ आब'। कर्टआव खामानि मावो नामाथाय। जोमै बसुमतारी सिलारि हाय हेल' फ्रेन्डस। हाय आब' दिनैसो फैबाय आंनि लाइफआव। लाइक होलां आरो जाय जाय लाइक होआखै लाइक होलाय दे माथो बायस'नानो बायस' दाबो। एसे लाइक होलांलाय। आरो सोर आब'नि सोर भिडिअ'खौ नायबाय थायो आङो कमेन्टसो हरनाय जाया। दे सोर सोर दं कमेन्ट हरदो ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होलांदो। जोमै बसुमतारी सिलारि। अनजालु बसुमतारी आं दालिगावसो मावो अ। दालिगाव अबेयाव बि आर फिल्डआव? बड' मेकार बा मालाय बोराय बुरै औ दिनै फार्स्ट टाइम बोराय बुरै लाइफआव फैबाय आरोना। दिनै खामानि गैयाना ओंखायनो दिनै सानैबो लाइफआव फैबाय आरो। बड' मेकार। ओमफ्राय नोंसिना अबे गामिनि जाखोमोनथाय नों भिडिअ' कमेन्ट हरबाय भिडिअ'आव थायोथ'। नायबाय थायो आदाया मालाय जोंनि भिडिअ'खौ। अनजालु बसुमतारी औ नुबाय आरो। बि आर फिल्डआव बिपुल बि ब्लग आं लाइक खालामबाय आब'। अके थेंक लाइक इउ खालामनायनि लाइक थाखाय। खालामनायनि थाखाय सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामना होलांबानो जाबाय आरोना। पाबि ब्लग माहानि आदाया जों जाबाय काजलगावनि काजलगावनि आरोना बङाइगाव काजलगाव सिनायखायो खोमा। बड' मेकार नायखायो आं औ कमेन्ट हरबाय थाखायो आरो। हरनायावनो गोजोननाय मोनखायो ओरैबायदि भिडिअ'फोरखौ नायबा एसे कमेन्ट भिडिअ'फोरखौ हरबा गोसोआ मोजां मोनो आरोना मानसिफ्रा सानदों नायो होनना सानो। बड' मेकारआ अबेनिमोनथाय? नायखायो आदाया मालाय जोंनि भिडिअ'खौ। एसे सेयार खालामना होबानो जाबाय आरो बड' मेकार। एसे 1K जाथारनोसै।
दे कमेन्ट हर सोर सोर दङ आं बिजनि चिरांनि बिजनि मा गामिनि बड'मेकार बिजनि मा गामिनि जोंबो बिजनियावनो थांबाय थाखायो आदा बिजनि बै बलांगुरिथिं थाङो आरो फोरमायसालिसिम थाङो आरो जोंबो थांनायालाय जोमै बसुमतारी सिलारि आंहा दाबो ओंख्रिसो संदों नानि मा ओंख्रि संखो आब' खोन्थाहरदो गोथावथारदां ओंख्रिया गोथावथारदां मबाइलाबो चार्ज गैला माथो नै मबाइला गंसेया चार्ज गैला आरोना बेजों 2%ल'सै बयजों फरायनांसिगोन खोमा फाबिबि ब्लग आं कार्बि आलंनि आदा अके कार्बि आलंनि थाखाय कार्बि आलंनिफ्राय कमेन्ट हरनायनि थाखाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय खुलुमनाय जासिहरबाय आरो गोसो गोरबोजों फाबिबि ब्लग एसे लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबायना 1K जाथों 1K जाबा एसे गोसोआ मोजां मोनो ओमफ्राय जोमै बसुमतारी थास'जों ना केरेला आलु भाजासो ना बाथोन अके बेनो गोथाव आरो नाम्बार 1 दंगावनि नगदि नगदय एक नं बङाइगावनि नबदिनि स्कुल खाथिनिनो नबदि स्कुल खाथिनि मिन्थिया आरोना रानि चन्द्रमाके हेल' फ्रेन्ड्स देन हेलो रानी शेख मकर कैसे है आप हम लोग तो बोडो लैंग्वेज आप मालूम नहीं हिंदी से बोला आपको जोमै बसुमतारी नोंसोरलाय जोंना ना मैथा दालि जहलसो आब' जोंना अनजालु बसुमतारी दं होबा आं ओंखारथ'नोसै नामा आब' दे खामानि गोनांबा ओंखारबानो जाबाय जेबो नङा लाइक होलांबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय अनजालु बसुमतारी 1K थाबैनो जाथोंसै मालाबा लोगो मोनलायगोन बड' बे मेकार कामरुप खाथि ओके रानी चंद्रमा अच्छे हो और आप लोग हम भी अच्छे हो रानी शेख मकर तुम कौन जगह से आपका गांव किधर है बिपुल ब्लग आं खामानि मावनोसै आब' अके मावबानो जाबाय खामानि दंबा जोमै बसुमतारी सिलाय गावसोनासो गोथावथार जोंनाबो गोथाव आरो बिसोरनाबो गोथाव नोंसिनाबो गोथाव आब' अबेनि खोन्थाहरलाय रानी शेखमोना गवालपारा ओके गोवालपारा से हमारा लाइव से आने के लिए थैंक यू लाइक नहीं किया तो लाइक करो रानी शेख मारक बड' मेकार खामारगुरिसो होनदों अके खामारगुरिसो होनदों आरो खामारगुरि सिनायखायो सिनायो नों खामारगुरि सिनायो अबे खाथियाव कृष्ण बसुमतारी क्या खबर है अच्छा है मामाई अच्छा है मामाई नोंसिनाव मालाबा थांनांगौ र' आलासि जानो दिनैसो लाइभआव फैबाय नोङो थांनो होनगासिनो दंना बिहामजोआ नै नों न'आव फैना फैयाखै जोमै बसुमतारी सिलारि औ रावदुनि आं रावदुनि माने रावदुनि आं अबे रावदुनि खोनाफेराखै आरो बड' मेकार खामारगुरियाव फैखांबाय नामा नों फैखांबाय खामारगुरिथिं खनसेल' थांदों आं दाबो आं थाङाखै आरो नै बे थांखांबाय नै मामाई कृष्णा क्या हुआ कमेंट करो
माथो मबाइला चार्ज गैलालाय। जोमै बसुमतारी बरपेटा रडनिसो बरपेटा सिमलागुरियाव थांबाय थाखायो आरो आंना सिमलागुरि 10 माइल होननाया बेयाव सम सम थाङो आरोना मालाबा थांगोन आलासि जानो 10 माइलाव रानी सलमान खान मुझे अच्छा लगे तो आप लोग के मुझे अच्छा लगे तो आप लोग के पास ओके अच्छा लगे तो जोमै बसुमतारी होनदो माखौ होनदों होनखो बे जोमै बसुमतारिया बुबुंसार बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा आरो बाजै दालि जहल मैथा नासो बुबुंसार बसुमतारिया चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय आरोना आरो सोर दङ लाइक होलांबानो जाबाय बुबुंसार बसुमतारी नोंखौ गोदानबा साबसक्राइब खालामहोबानो जाबाय जोमै बसुमतारी फैजागोन 10 माइलखौ सिनायखायो दा जोमै बसुमतारी सिलारि 10 माइलाव जोंनि आलासि दं आरोना बिएन अफिसियेल हाय आब' बिएन अफिसियेल हाय आब' हेल' नायबाय थाखायोना बियो जोंनि भिडिअखौ नायबाय थाखायो आगैया बिएन अफिसियेल एबार लाइभ फैबाय थानोसै आरो सप्तायाव बिदिनो खननै खनसे बिदियाव फैबाय थानोसै आरोना सोलाबबानो फैगोन आरो हायाबाबो खनसेयाव फैगोन आरो लाइभखौ सप्तायाव मारै दं मोजाङै दं खबर बिदि लाबाय थानांगौनो दे सोर दङ लाइभ होलांलाय 30 जना थानोसै आरो 26 जन जाबाय 30 जन खालामना आंनि होलाय चेनेलखौबो बुंना होदो आगै प्लिज अननानै दे अके जोमै बसुमतारी जोमै बसुमतारी सिलारा चेनेलखौबो साबसक्राइब खालामहैबानो जाबाय बयबो बर' साफा खालामलायनांगौ ना साबसक्राइब खालामना आंनि जेनेबा लाइभआव सोर दङ मोजां मोजां ब्लग भिडिअ हगारबाय थायो आब'आ नायबानो जाबाय पाबि ब्लग फै आदा फै आदा कार्बि आलंआव नामा कार्बि आलंआथ' गोजानथारना गोजानथार थांफेराखै जोंना चिरां डिस्ट्रिक्टसो आरोना मिथिमोननि गामि सिंना कार्बि आलंआथ' मिथिया मिथिक त्रिसमोनथिंनि औ पाबि ब्लग मिथि मोननि सिं आरोना जोंनाथ' बङाइगाव चिरां लाइक डिस्ट्रिक्टसो होबाय आंहा आब' थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय बिएन अफिसियेल आगै नों मानो लाइभ फैया दे सोर दङ कमेन्ट हरबानो जाबाय आरोना लाइक होलांबानो जाबाय 26 जन जाबाय आरोना 30 जन खालामना होदो सोर दं मबाइलानो अफ कमेन्ट हरदो थांसिगोन दे माथो 1% मबाइला नैबेसो 1% दङ औ नैबे 1%ल'सै आरो मबाइला सोर दं कमेन्ट हरदो दे जोमै बसुमतारी आं ओंखारथ'नोसै नानि आगैमोन आं जि सुनो दुगैनो खामानि दंबा ओंखारदो आब' दे जेबो नङा लाइक खालामना होलांबानो जाबाय आरोना आरो एसे सेयारफोर खालामना हो नोंनि चेनेलखौबो सेयार खालामना होगोन आं आब' दे जागोन दे जागोन अके दे सोर दं लाइभआव 30 जन खालामना होथारदो दे लाइकखौ 30 जन 27 जाबाय आरोना लाइकआ दा 30 जन खालामना होदो दे सोर दं माथो रावबो कमेन्ट हरथाराखै दे कमेन्ट हरबानो जाबाय खयथा जाखो टाइम जाबायना आरो बयबो सोरनाबा कमेन्टआ नुजाफैया दे बे स्क्रिनाव सिखारफैखाया आरोना
मालाबा मालाबा फैबाय थानांसिगोन माथो बड' मेकार एसे बे सानो साननैसोआ सोलाबथाराखैमोन। अके खामानि दंबा जेबो खामानि जे दङमोन सोर लाइभआव दं लाइक होलांबानो जाबाय 30 जन होदो दे 30 लाइक खालामदो आरोना 27 दङ दा जोमै बसुमतारी सिलारि फेसबुकआ मा नाम हो चन्दन बिटिवाइ चन्दन बिटिवाइ स्पेलिंआ CHNDAN BTY फार्स्टआव बिनि फटक दंखायो ओमफ्राय उनाव आं दं आरो तुरमुस जालायलायनाय प्रफाइल पिकसारा बेयावनो फ्रेन्ड खालामबानो जाबाय आरोना स्पेलिंआ CHANDAN आरोना सोर फ्रेन्ड खालामनो गोसो फ्रेन्ड खालामहरबानो जाबाय बिन अफिसियेल बिएन अफिसियेल दं आंबो आब' अके कमेन्ट हरबानो जाबायना आरो थाबाय थाखायो मालाय आगैया भिडिअफोरखौबो नायखायो कमेन्ट बिन हरखायो आगै नों अबेनि खोन्थाहरलाय बिन अफिसियेल बड' मेकार माइ मारा होगासिनो मेचिन लांफैदों अके माइ मोनबायबो आरोना जोंथिं मोनथ'वाखै आरोना दाबो गोथाङैनो दङ थाब गायथारदोंदां मालाय आदामोनहा सोरबा सोरबा लाइक होआखैबा देलाय लाइक होदोलाय 27 दाबो दङ 30 लाइक होला बड' मेकार सोर दं दे कमेन्ट हर क'क्राझारावसो मेचिन लांफैदों क'क्राझारावसो लायदों आरोना बड' मेकार क'क्राझारावसो मेचिन लांफैदों माइ मारा होग्रा आरोना 28 जाबाय लाइकआ सानै नांबावगौ आरोना 30 लाइक जानो सानै बड' मेकार लाइक होआखैबा लाइक होलांदो दे लाइक खालामलाय सानै नांबावगौ आरो 30 जानो आरो सोर दं कमेन्ट हरबानो जाबाय बिएन अफिसियेल चिरां बिजनिनि आं आब' बिजनि मा गामिनि बिएन अफिसियेल बड' मेकार माथो चिरांनिसो आगैयाबोलाय आंलाय बेलेग डिस्ट्रिक्टनिसो अलरेडि सानदोंमोन लाइक अलरेडि लाइक होखाबाय आरोना खांख्राइ अफिसियेला हाब आगै आं दासो नोंखौ दहायसो नायदों आं गोसोखांदोंमोन दहायसो लाइभआव होनदोंमोन खांख्राइ अफिसियेला माथो दिनै फैथाराखै होननानै दिनैसो फैबाय खांख्राइ अफिसियेल बे खांख्राइ अफिसियेल आगैया अबेनि खोन्थाहरलाय 29 लाइक जाबाय सासे नांबावगौ दे 30 लाइक खालामदो सासे सोरबा खालामबावबानो जाबाय आरोना खांख्राइ अफिसियेल बेंटल बेंटलनि आरोना बेंटल बेंटल जोंनाबो खाथिखाना बे फुलदुफुर बे एस एस बि केम्पआ बे केम्प खाथिनिखा आरोना केम्पनि ओरै एसे साहा सोनाबहा भिडिअ'खौ दा नायसै आं अके नायबानो नायबानो आदा जाबाय बड' मेकार फुलटुपुराव सोरखौबा सिनायो नामा खांख्राइ अफिसियेल थार्टियावथ' बेंथल अन्थाइबारियाव बल खेला दंना बेयाव थांगोन बिन अफिसियेल बिजनि खैरागुरिनि आं खैरागुरिनिनो सिनायो थांफेराखै आरोना बिजनि जेनेबा बै माबा फोरमायसालिखौ सिनायो आरो जों बेयाव आलासि दङ खांख्राइ अफिसियेल दे टाइम मोनबा लोगो हमनोसै अके खांख्राइ अफिसियेल बल खेलायाव फैयोब्ला अके थांगोन बल खेलायाव थांगोन आरोना
लाइक होलाहैबा लाइक होबानो जाबाय 30 ना जाबाय दा खांख्राइ अफिसियेल आरो 1K जाथारनोसै एसे लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। फुटुलपुराव सोरखौबा सिनायनाय दं नामा खांख्राइ अफिसियेल? बड' मेकार बिन अफिसियेल खासिबारि खाथिनि ना ब्र'? बिन अफिसियेलखौ सोंहरदों आरो ना खासिबारि खाथिनि नामा ब्र' होनहरदों। दा मा होनो बड' मेकार नामा? अ होनहरबाय नै बिन अफिसियेला। खांख्राइ अफिसियेल आं सिनाया गैया अके। नुबा सिनायखागोन आरो दां जोंखौ ना मालाबा मालाबा नुफेरबायबा। नङाबा आं सिनायनो हागौ मालाबा अबावबा नुफेरबाय जानांगौबा। दे लाइक होलांबानो जाबाय सोर सोर दङ लाइक होआखैबा। जोंबो दसेल' थानोसैना। भिडिअ'फोरखौ एसे शेयार खालामना हो। जाहाथे 1K जाथारनोसै आरो 1K जाबानो एसे गोसोआ मोजां मोनगौमोन आरो ना। कमेन्ट हर सोर सोर दंबावो आरोना बारा गैला माथो साथामल'सै। खांख्राइ अफिसियेल ओंखाम जाखांबाय नामा ओमफ्राय औ जाखांबाय आगै जाखांबाय। खांख्राइ अफिसियेल खाथिनिनो आरोना नोङो। बेंथलनि थांबाय थाखायो जोङो बे बर' राइडारखौबो सिनायो। खासिबारि खाथिनि बिन अफिसियेल। खासिबारि खाथिनिनो। बिन अफिसियेल दे। बड' मेकारआ हरदों आरोना। दे कमेन्ट हर सोर सोर दङ। दै लायलाय दै लोंना थांलाय। दे सोर सोर दं कमेन्ट हर। करन ब्लग हाय आदा आरो बाजै आं लोगो खालामबाय नोंसोरखौ। अके लोगो खालामनायनि थाखाय करन ब्लगस हाय आदा आरो बाजै। लोगो दिनैसो फार्स्ट खालामबाय टाइम जोंनि लाइफआव आगैया। अके। दे लोगो खालामदो आरोना एसे सेयारफोरबो खालामना होलाबाय। 1K जाथों आरोना 1K जाथारनोसै। लाइक होलां आरोना लाइक होआखैबा। लाइक होआखैबा लाइक हो आरो एसे सेयार खालामना हो। बर'नि बुजआव अनलायाबा सोरजों अनलायबावनो ना। करन ब्लग दे जागोन अके जागोन दे। गोजोननाय मोनबाय आरो अके जागोन होननायखाय। सप्तायाव खनसेबा खननै लाइफ फैबाय थागोन आरोना नोंसोरजों रायलायनो थाखाय। सोर सोर साबा दंबावो आरोना कमेन्ट हर दे कमेन्ट। कमेन्ट हरबानो जाबाय। बड' मेकार दे आं एसे बेस्र दे अके बेस्थ' दे आरोना बेस्थ'बा दे अके जेबो नङा लाइक होलांनानै थांबानो जाबाय। बेस्थ'बाबो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ आदा। एसे सेयार खालामना होदो आरोना बड' मेकार लोगोफोरनो हरना हो। एसे 1K जाथोंसै थाबैनो। बाय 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 बड' मेकार। लाइक होलां सोरबा सोरबा लाइक होआखैबा ओरैनो। खांख्राइ अफिसियेल आं सेयार खालामनि दानो।
वाट्सएपआव अके खालामबानो जाबाय खांख्राइ अफिसियेल गामि खाथिनिनो गामि खाथिनिनो आरोना गोजोननाय मोनबाय आरोना खांख्राइ अफिसियेल लोगो मोननो हागौ आरो नुबा आंथ' सिनायनाय जानो हागौ नङा जेनेबा नोङो बल खेला नुबाय बायोबा रायदावबानो जाबाय आरोना आं उमुक खांख्राइ अफिसियेल होननानै दे सेयार खालाम गोजोननाय थाबाय आरो सेयार खालामनायनि थाखाय आरो वाट्सएप स्टेटासाव होदो लोगोफोरनोबो हरदो बर'नो सापर्ट खालामलायदो आरोना सापर्टआ नोंसिनि सापर्टआवनो 1K जाहां जाबाय ओरैबायदि अननाय होखादोंना दे कमेन्ट हरदो दे सोर सोर दं साथामल'सो थांसिगोन माथो दाबो अबावबा साथामल'सो माथो देलाय एकथा जाबाय नोंना 43 मिनिट जाखाबाय आरो 43 7:51 1 घन्टासो होनो नागिरदोंमोन आरो लाइभआव मानसिफ्रानो गैया माथो जेएन अफिसियेल आंनिखौबो फरायाखै माथो जेएन अफिसियेल नोंना कमेन्टआनो सनालिया नुजाफैयाखै आरो दासो बिदिनो कमेन्टआ नुजाफैखाया आरो अबेबा कमेन्टखौ कमेन्ट नुजाबा आं फरायखायो आरोना आंनिखौबो फरायाखै माथो जेएन अफिसियेल कमेन्टखौ अके दासो नुजाबोदों नोंनि दासो कमेन्टआ नुजाफैदों आरोना माथो कमेन्टआनो अबेबा बिदिनो नुजाफैया जेएन अफिसियेल चेनेलाव गोदान फैबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक खालामना होबानो जाबाय आरोना जेएन अफिसियेल नोंखौ गोदान बायदिसो मोनदों आरोना कमेन्ट एसे साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक होआखैबा लाइक होलां 34 स्टार लाइक जाबाय 40 लाइक खालामदो दे एबार 40 लाइक 40 लाइक खालामदो आरोना कमेन्ट हर दे जेएन अफिसियेल कमेन्ट हरफिनबावलाय सोरनाबा बिदिनो नुजाफैयो आरोना गाज्रि मोननाङा नुजाफैयाबा माथो ना जों फरायखायो आरो मोनसेबो बाद होलाङा सानैल'सै माथो थांजोबफिनखो सानै सोर सोर दं देलाय कमेन्ट हरलाय साथाम जाफिनबाय सोर सोर दं कमेन्ट हर साथाम फैफिनबाय लाइभआव साब्रै फैफिनबाय कमेन्ट हरलाय देलाय सोर सोर दङ फैबानो जाबाय लाइक होलां सोर सोर दङ 40 लाइक खालामदो 40 लाइक खांख्राइ सफिसियेल गैला खारजोब्बाय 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 आरोना मानो खारजोबखोथाय दे खारबाबो जेबो नङा बेस्थ' थायो आरोना मानसिफ्रा जेएन अफिसियेल आं कमेन्ट हरगासिनो मानो नुहैयाथाय नै दासो फैदों नै कमेन्टआ दानो अबेबा कमेन्टआ बिदिनो नुजाफैयो आरोना गाज्रि मोननाङा बिदिनो कमेन्ट नुजाफैयियाव कमेन्टआ फैयाखै आरोना गाज्रि मोननाङा दे कमेन्टआनो नुजाफैयाबालाय माथो खालामनो ना आरो लाइक होआखैबा लाइक खालामबानो जाबाय जेएन अफिसियेल साब्रै दङ सोर सोर दं देलाय 40 लाइक खालामदो 40 लाइक दे सोर सोर दं मा सिरि जाखो कमेन्ट हर सिरि जाजोबथारबाय माथो सोर सोर दं दे एसे कमेन्ट हरबानो जाबाय साथाम दंबावो मानसिफ्रा 47 मिनिट जाबाय आरोना लाइभ होनाया जों दा 60 मिनिट होनो नागिरदोंमोन दाथ' मानसिफ्रानो गैयाबा माथो खालामनो आरोना नोंसोर
बेसेबां थागोन बेसेबांनो कमेन्ट खालामगोन सानैल'बावसै देलाय कमेन्ट हरलाय सोर सोर दङ दोनथ'दो खर साबाय सोर सोर दं देलाय कमेन्ट हरलाय सानैल'सै आरोना लाइभआव मा जाजोबखो रावबो कमेन्ट हरथारला माथो सिरि जाजोबथारबाय खांख्राइ अफिसियेल आंबो आं दं दं दंनाया अके खांख्राइ अफिसियेल दं दंनायानो दे नों हारसिंल'खासै नोंनो कमेन्ट हरदो दे सेयार खालामना होबानो जाबाय ना खांख्राइ अफिसियेल 1K जाथोंसै सोरबा सासे गोदान फैबाय होनो कमेन्ट हरलाय सोर सोर फैफिनखो सोर फैफिनखो देलाय कमेन्ट हरलाय रायलायबाय था सासेल'सै आरोना खांख्राइ अफिसियेल ना सोर दंथाय खामानि थाजोबो ना बयनाबो 49 मिनिट जाबाय ओंखायनो मोनायावसो बांसिन लाइभ फैनांगौ मोनायाव दलद थाजोबोना मानसिफ्रा औ मानसि गैलाबा जोंबो दोनथ'नोसै आरो रावबो गैलाबा देलाय कमेन्ट हरलाय दोनथ'नोसै नामा लाइभखौ गैला दे दोनसै आंबो दङ दंनाया खांख्राइ अफिसियेल सोरबा सासेल'सै आरोना 50 मिनिट जाबाय दा ओमफ्राय रावबो सासेल'सै सोरबा कमेन्टआव आरो बे लाइभआव खांख्राइ अफिसियेलासोल'सै दोनथ'नोसै दे लाइभखौ लोगोफोर दोनथ'नोसै रावबो गैलाबा दोनथ'नोसै सोरबा फैबावदों नै खांख्राइ अफिसियेल दे बाय बाय औ बाय बाय बयखौबो थेंक इउ जासिनाय जाबाय आंनि लाइभखौ नायनायनि थाखाय बाय बाय दे बन्द' खालामदो दे बाय बाय दे मालाबा फैफिनसै